Dan oंखायनो दिनै प्रमद बर'आ चिफ जानो मोननाय मोनैया गिदिर बाथ्रा नङा आं राजखान्थि खालामनाया गिदिर बाथ्रा नङा नाथाय हारिया खौसे जानांगौ थै आरो जिउनि बिनिमया मोननाय राजखान्थि गोहोजों बुहुमाव बर'खौ गेरेमसा हारि दानांगौ बेनो जाबाय जोंनि थांखि दा ओंखायनो चिरां जिल्लायाव जिखिनि जोंहा चिरां दुवाराव फिसा गोनो गोथो जादों बेखौ नोंथांमोना गोनो गोथो लानो नाङा जोंनि साफा सानै फंबायफ्रा एसे खुद्रिदों दुखु मोनदों माबा मोनसे सानदोंमोन बे जानाय जायैखौ लानानै साननैसो खुद्रिदों एबा दुखु मोनदों बिथांमोनाबो लासैनो ज' जाफिनगोन आं खावलायो बिथांमोनाबो माहारि आफादनिफ्राय फैनाय सोमावसारनायनिफ्राय फैनाय दिनै नङा गाबोन बिथांमोनाबो बुजिगोन आरो जों खौसे जाफिननानै दिनै जाय समस्तिया देरहाखानानै दङ बेवहाय इसेबो 1% लोर सोर जायाजासे जों खौसेयै गसंथानानै खमसे खम 10 निफ्राय 15,000 भटनि डिफारेन्सआव हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै चिरां दुवारखौ देरहानानै चिरां दुवारखौ फिन खेबसेबाव जौगासार समस्ति दानायाव नोंथांमोना बयबो आवगायबोगोन आं बेखौ खावलायगोन नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया 2020 आव कुसुगावआव उकिल मोसाहारियानो हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै हरदों खाम्फा बरगयारि थारैनो बेसेबा गिदिर नेता नंगौना नङा दा ओंखायनो जेबो गोनो गोथो जानो नाङा जों बयबो दङ चिरां दुवाराव आरो चिरां दुवारा 22 तारिखआव पुरा ट्रेक्टरावनो भट थुजोबनानै ट्रेक्टरावनो भट होजोबनानै आरो 26 तारिखआव जोङो पुरा रुनिखाथिनिफ्राय लानानै दादगारिनिफ्राय लानानै चिरां दुवार समस्तियाव जोङो 26 तारिखआव रंजानो फैनांगोन ना फैनाङा रायजोफोर रंजानो फैमारनांगौ आच्छा होमबा बयबो आंजों बुं इउपिपिएल जिन्दाबाद लामानिफ्राबो बुंदो ना बुङाखै इउपिपिएल जिन्दाबाद UPPL जिंदाबाद UG ब्रह्म जिंदाबाद UG ब्रह्म जिंदाबाद खाम्फा बरगयारि जिंदाबाद चिरां दुवार जिंदाबाद